दिनै लैहोर लैहोर फैनानै बिमा बावखुंग्रियाव बैसागु रंजाफैनाय नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो दिनैहाय आंबो नोंथांमोनजों लोगोसेहाय रंजाथि फैनो थाखाय खाबु मोननायखौ आं रोजा रोजा साबायखर बावो। दिनैनि नैबे 17थि बावखुंग्रि फेस्टिभेल 2024 नि गासैबो बानजाय आफादनि गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर। दिनैहाय जों गासैबो बेवहाय रंजागोन, मोसागोन, जागोन, लोंगोन। मानोना बैसागुआ जों गासैबो बर' माहारिनि साबसिन आरो हामसिन, जों बयबो जायखौ नेबाय थायो रंजानो होननानै सफैबाय बैसागु जोंनि सिगाङाव। बेनिखायनो बे बैसागुखौ जों माब्लाबाबो बावनो हाया, हगारनो हाया। बेनिखायनो बेयाव बयबो ज' जाफैनायखाय आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। जोंहा दिनै गोबां आयदा दङ नोंथांमोनखौ बयखौबो रंजाहोनो थाखाय, मुहि होनो थाखाय। आलासि बिथांमोन जोंहा लिंहरखाना दोननाय दंखायो। हांख्रायनानै लिंहरजानाय गासैबो आलासि बिथांमोनखौ जों फारि फारियै जौस्रांसिम लिंहरगोन आरो नोंथांमोनखौ रंजाहोगोन। जागोन दा रायजोफोर? खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिमा बावखुंग्रिनि नामाव। साबायखर थाबाय। थारैनो जोबोद समायना जों बर' माहारिनि बैसागु, जों बर' माहारिनि आसार खान्थि, गाननाय जोमनाय गासैबो। बेनिखायनो जों गासैबो जोंनि आसार खान्थि, जोंनि गाननाय जोमनाय जों बावनो हाया आरो जों बेखौ लाखिलांबाय थागोन बयबो। खेबसे फिन खेबसेबाव आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर। बैसागुआ थारैनो जोबोद गोजोननाय दिन आरो समायना दिन। बेनिखायनो जों बैसागुआ मा आरो दिनैनि दिना मा बेखौ मिथिनो थाखाय आं आदा दिलीप, बयबो सिनायखायो बिथांखौ, आदा दिलीपखौ जौस्रांसिम लिंहरो आरो बिथांनिफ्रायनो मिथिनो थाखाय आं जौस्रांसिम फैनानै बिथांखौ खावलायो दि दिनैनि दिना मा बेखौ जोंनि सिगाङाव फोरमायना होनो थाखाय। नोंथांमोना मिथिनो लुगैदों दा? नोंथांमोना गासैबो मिथिखायो, नाथाय बेवहाय आं नुनो मोनदों गोबां यां जेनेरेसनफोरनि गथ' गथायफोरबो दङ। बेनिखायनो बिथांमोनाबो जाहाथे मिथिनानै लाथो बे दिनैनि बे बावखुंग्रि फेस्टिभेलनि थ्रुयैनो। बेनिखायनो आङो एसे फोरमायना होनो थाखाय आदा दिलीपखौ खावलायबाय। बे बोसोरनि बियो गाज्रि, आं मोस्रोम गाथारदों, दाउ बुथारदों, माखौबा गाज्रि रावै रायफ्लांदों, सोरखौबा माबा फ्लांदों, दिनैनिफ्राय बियो खारगारथोंसै। मोसौ थुखैखांनाय लोगो लोगोनो बेखौ बिदि खानाय फोरोंबोदोंमोन। आङो दा बेखौनो न'आव दहाय फुङाव बिदि खालामबोबाय। दा जोङो बे बोथोराव गावबागाव बिदि बुङो। ओमफ्राय ओइदिनखालि दिनै दा बेयाव बुथुमनाय मैगंखौ लानानै दा एवनानै न'आव दा फुङावबो सोरबा जायो, सोरबा मोनायाव जायो। ओमफ्राय गाबोन माने आफा आनान गसाइनाव, बाथौनाव बा जाय धोरोमनि सिबियारि बिथांमोना आलारि बाथि सावनानै गिदिरखौ खुलुमनोसै, उन्दैखौ बोर होनोसै। बे बोथोरा बयनिबो जोंनि आसामाव जिथु रायजो जानाय गासिबो बे फोरबोखौ फालियो। थ' बेखिनियानो आं मिथिनायाव, आं बुजिनायाव। आदा नैबे बावखुंग्रियाव दिनैनि दिनाव गोदो बिदिनो गाखोयोमोन, बेयाव मैगं थाइगं नागिरफैयोमोन, बेनिफ्राय लानानै थाङो। बेनिफ्राय जों न'आव आराम देहाया दिनैनिफ्राय खारगारजोबथों, जों मा दाय मावदोंमोन, माबा बुंफ्लांदों, रायखोमादों, बियो दिनैनिफ्राय खारजोबसिगोन। बे गोखा गोखैजों दानगारथोंसै होननानै जानाय जायो आरो। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर आदा दिलीपनिसिम। थारैनो जोबोद समायनाहाय जोंखौ फोरमायलांबाय जोंनि सिगाङाव दिनैनि दिना मा आरो दिनैनि दिनखौ जों माबोरैहाय फालियो। नोंथांमोना सोर सोर दिनै हाजो गाखोना फैखो? बेयाव जिरायनानै थानायफोरा रावबो थाङासै नामा हाजो गाखोनो? थांदों, नै बिथिं थांदों, गोबाङानो थांदों, नंगौना? बेसे गोजानसिम थांनाय? थिखिनिसिम? बिराद फुङावनो थांदों जानांगौ।
नंगौ बिराद मोजां बिदिनो जोंनि बर' सुबुंफ्रा थारैनो बेनिखायनो बिराद फिजिकेलि एक्टिभ बिराद बोलोगोरा आइजोफोरानो जा जोंहा आदामोनानो जा बिराद जेरावबो आखा फाखा हाबा हुंखा जा जेथिंबो नुनानैनो फागोला फागोलि जाखोना जादिया जाथारदोंसै दे हामबायसै लोगो गारथारा मालाय बाजैखौ लानानै फैथारदों आदाया जेरैबायदि फिट आरो हेन्डसाम बाजैयाबो गुफुर गावदां समायनाथार बयबोथ' नायनो लुगैखायो नङा होमबा बैसागो बोथोरावनो खेबसे बाजैखौबो नायनोसै बाजैयाबो आदाजों लोगो गारथारा नालाय फैफाथारबाय बेनिखायनो आदानि बाजै जोंहा बाजै मुनमि ब्रह्म गुफुरै गावदां ओरैबायदि नायनो समायना बिथांखौ जौस्रांसिम लिंहरनो आङो भलिन्टियार्सफोरखौ बाजैखौ बरायना लाबोनो थाखाय गुरै खावलायबाय बाजै मुनमि ब्रह्म आदा गौतमनि बाजै गुफुरै गावदां नायनो समायना समायना दा बाजैखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय मालाय लोगो गारथारा बिराद समायो नङाना रायजोफोर बिथाङानो जाहैबाय जोंहा आदा गौतमनि बाजै मुनमि ब्रह्म खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बाजैनि थाखायबो रोजा रोजा साबायखर बिग्राय गोथों थाबायबोदोंमोनलां बाज्राद खायाखिसै र' आं बाज्राद खायाखै बाज्रायनाया गोगोमखा आङो दाबो माबानो लुबैखानाय हाबा जानायफोरासो हेन्डसाम जारौ सेंग्राफोरा खामानि गैला बेनिखायनोथ' सिख्लाफोरजों दाना हाबा जानायफोरखौसो लाजायो जाय बिथाङा सिदा थाबायबोनानै आंनि खाथियाव फैनो हायो बिथांखौसो लागोन आङो दा गोथों थाबायग्रोनो थिनाखि गोथों थाबायबोलायथारबाय आङो माबाबाय खोमालै जाजाय जिउ दान होदलानानै माबाबावनायाव दङ आङो मोनब्ला आरोखि यावनो खुंगा 17थि बावखुंग्रि फोरबो फालिथाय 2024 मायथाइनि बानजाय आफादनि जानानै बेयाव नुजाथिफैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय गुरै खावलायनाय जे नोंथांमोना दिनै बेयावहाय बावखुंग्रि फोरबो फालिथायाव जोंजों लोगोसे रंजाफैदों बिमा बावखुंग्रिखौ नायफैदों जोबोद रंजाबाय नोंथांमोनाबो जोंबो नोंथांमोनखौ जोबोद रंजाहोबाय नाथाय थांफिननाय समाव नोंथांमोना बयबो एसेब्लाबो गोदावखाबाय नालाय बेनिखायनो बयनिसिमबो मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे थांफिननाय समाव नोंथांमोना सोरबाफोर बाइक एबा स्कुटि जायफोरा लाबोदों बिथांमोना गावबा गावनि हेलमेटखौ गानालाबासिनो दासालाय बाइकखौ आरो सामोलै थां जाय बिथांमोनहा गारि गिदिर लाबोदों बिथांमोनहा गावबा गावनि सिट बेल्टखौ गाननानै थां मानोना गावबा गावनि जिउआ गावनिनो आखायाव एसेबां बेसेन गोसा जिउ गावबा गावनि आखायावनो दङ बेनिखायनो खुंफुं आफादनिफ्राय रिक्वेस्ट बयबो जाहाथे मोजाङै मोजां सामोलै थांफिननो हायो न' फारसे रोजा रोजा साबायखर